हेलौ फरायसाफोर, जानांगौ बयबो मोजाङैनो दं। साननैसो गेप्स थानांबाय आं। देहाया एसे उसुखमोन। लकडाउना बयनिबो थाखाय सुख'हायै खहा लाबोबाय। बैसागुखौबो रंजानो होबावाखिसै। फारसेथिं फरायसाफोर, नोंसोरहा बयनिख्रुइ बांसिन खहा जानांबाय। बे कर'ना भाइरासआ नोंसोरनि गियान आरजिथायनि समखौ मन'क लाबोफैबाय। स्कुल कलेज बन्द' खालामसोबाय। बेसेबा गोबाव। नाथाय जोंबो जेनना थाया फरायसाफोर। गिनानै थाबाय थायोब्ला जानाय नङा। बहि खोलोमखौ गारसोना दोनबाय थायोब्ला जानाय नङा। जेसेबां लकडाउन एसेबां बिजाब फराय। बांसिनसो फराय। टाइम पास खालाम बिजाब खोलोम बहिजोंनो। फैदो अब्ला फरायसाफोर, बिजाब खोलोम बहि लाना दिनैनि क्लासखौ नायलांनोसै। सोंथि 7.2 जों बेवहाय मा मोनदोंमोन जोङो? सोंथि 7.2आव सेक्सन फर्मुला एबा बोखावनाय मावसुलु बेखौ मोनदोंमोन जों। दानिया दिनै आं नोंसोरनो फर्मुलाखौ गोसोआव लायालासे मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दोनि थावनि बेसेनखौ दिहुननाय। फर्मुलाखौ गोसोआव लायालासिनो डाइरेक्टयै जोङो कुइसनखौ नायनानै थोंजोङै डाइरेक्ट माबोरै लिरनाय बेखौ जोङो नायनो दिनै। जोबोद गोरलै, बेबायदि गोरलै सानखान्थि मोननाय नङा। नाय, मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दो, हमना ला ए आरो बि नि गेजेर बिन्दो, बे अ नि थावनि बेसेनखौ दिहुननोबा बोरै दिहुनो? पि आरो किउनि गेजेर बिन्दो आर बेनि बिन्दोखौ जोङो बोरै, बे बिन्दोनि थावनि बेसेनफोरखौ जों बोरै दिहुनो? फर्मुलाखौ गोसोआव लायालासिनो बेखौ दिनै नायनो। बे मोननै बिदिन्थिजोंनो नोंसोरो बे मोननै बिदिन्थिखौ नायनानै फर्मुलाखौ गोसोआव लायालासिनो माबोरै मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दोनि थावनि बेसेनफोरखौ दिहुनो बेखौ मोजाङै बुजिनो हागोन। बे अआ ए बिनि गेजेर बिन्दो, बे अनि थावनि बेसेनखौ दिहुननांगौ। बे अनि थावनि बेसेनखौ दिहुननोबाथाय जों जेबो नायनाङा, बेजों बेखौ दाजाबनांगौ। 4 + 8 ओमफ्राय 2 जों राननांगौ, कमा बेजों बेखौ दाजाबनांगौ, ओमफ्राय 2 जों राननांगौ। ओरैल' खालामनांगौ। होमबा बेसेजासिम बेहा 12 जाबाय। नै बेहा मा जासिगोन? 2 थाबाय, 5 निफ्राय 3 माइनास खालामनानै 12खौ 2 जों रानोबा 6, 2खौ 2 जों रानोबा 1। नै अनि थावनि बेसेना बेबायदि जाबाय। अनि थावनि बेसेना 6, 1 बेबायदि। फर्मुलाखौ गोसोआव लालायनो दरखार गैया। बेबायदि थोंजोङै लिरनो हायो। माबोरै? बेजों बेखौ दाजाबनांगौ, बेजों बेखौ दाजाबनांगौ। माने बियो x1, बियो x2, माने x1 + x2/2, बियो y1, बियो y2, y1 + y2/2। नै फर्मुलाखौबो नोङो बेबायदि लिरोबाथाय फर्मुलाखौ अट'मेटिक गोसोआव थालाङो। नैबे मोनसे बिदिन्थिखौ नायबावनि। बे आरआ पि किउनि गेजेर बिन्दो। बे आरनि गेजेर बिन्दोखौ दिहुननोबाथाय नायलायदो दहायनि बायदि, बेजों बेखौ दाजाबदो, 2 जों बेखौ दाजाबनांगौ, -4, बे माइनास नालाय -4 जादों। -2 जों बेखौ दाजाबहरनांगौ, -2 जों +2, ओमफ्राय 2 होनांगौ। 4 निफ्राय 2 माइनास खालामबा, -4 निफ्राय 2 माइनास खालामबा -2, 2 आ 2, -2 जों 2, -2 + 2 0 जाबाय, 2, -1 0। बेबायदिनो बेबायदि थोंजोङै लिरनो हायो। जोबोद गोरलै। बेबायदि गोरलै सानखान्थि मोननाय नङा। बेनिखायनो गोसोआव लाखि, मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दोखौ दिहुननोबाथाय जेखौबो नायनाङा, बेजों फार्स्टनिखौ दाजाब, सेकेन्डनिखौ दाजाब, ओमफ्राय 2 जों 2 जों राननांगौ। बेनो दानिया सोंथि 7.2नि सोंथि 6 नाम्बारनि सोंथिया मा होनदों नालाय? जुदि 1, 2, 4y, x6 आरो 3, 5 फोरखौ मोनसे लिग दब्लायनि फारियै थिखिनि बिन्दो हिसाबै लानाय जायोब्ला x आरो y खौ दिहुन होनदों। नैबेवहाय खोमाना दोनदों मोननै
मोननै थावनि बेसादनि मानखौ खोमाना दोनदो x आरो y नि मानखौ बे x नि जायगायाव बेसे जागोन बे y नि जायगायाव बेसे जागोन बेखौ दिहुनथारदो बे मोनब्रै बिन्दो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बे मोनब्रै बिन्दोजों बे मोनब्रै बिन्दोआ लिग दब्लायनि थिखिनि बिन्दो होननानै लानो खिथादों नोंसोरखौ अब्ला लिग दब्लायनि थिखिनि बिन्दो हिसाबै लानो जों बेखौ मोनसे लिग दब्लाय आखिनि फारियै होनदों नालाय फार्स्टनिफ्राय ए बि लाग्रोनि ए बि सि डि फार्स्टनिफ्राय 1 2 खौ ए 1 2 बि ए बि जागोन अब्ला फारियै 4 वाइ बि सि जागोन x 6 बि डि जागोन बे मोनब्रै बिन्दोआ जुदि लिग दब्लायनि थिखिनि बिन्दो हिसाबै लानाय जायो बे मोनब्रै बिन्दोखौ अब्ला बे x आरो y नि मान x आरो नैबे y नि मानखौ दिहुननो खोन्थादों अब्ला जों बेखौ बोरै दिहुननो बेखौ दिहुननो थाखाय जों बेनि खना हांखोफोरखौ ओरै दाजाबना लानांगोन डि बि खना हांखो आरो ए सि खना हांखो दाजाबना लानांगोन बे खना हांखोफोरा नैबेयाव दानलायलायदों ना बे दानलायलायनाय बिन्दोखौ जों अ लाबाय लिग दब्लायनि खना हांखोफोरा गावजों गाव खोन्दोनैयाव समानै खोन्दोनैयाव दानस'लायो माने मा होननाय जादों बे अआ ए सिखौ गेजेर बिन्दोआव दानस'दो होननाय जादों माने अआ ए सिनि गेजेर बिन्दो आरो बे अआ नैबे डि बिनिबो गेजेर बिन्दो होननाय जादों बे ससेया बेसे गोलाव बे ससेयाबो एसेबां गोलाव बे ससेया बेसे गोलाव बे ससेयाबो एसेबां गोलाव माने समानै खोन्दोनैयाव दानस'यो होनदों लिग दब्लायनि खना हांखोफोरा गावजों गाव समानै खोन्दोनैयाव दानस'लायो अब्ला जों बेखौबो बे अआ ए सिनि गेजेर बिन्दो बे गेजेर बिन्दो दिहुननायनि जों सर्टकाट फर्मुला दहायसो नायबाय एसे सिगाङावसो बे अआ डि बिनि गेजेर बिन्दो दिहुननि जों अब्ला बे अनि थावनि बेसेनखौ दिहुननि जों अब्ला बेखौ फर्मुलाखौ गोसोआव लायालासिनो थोंजोङै फर्मुलाखौ लायालासिनो जोङो थोंजोङै दिहुन जों बेखौबो नायोब्ला बोरै बे मोनब्रै बिन्दो 1 2 4 वाइ x 6 आरो 3 5 बिन्दोफोरखौ फारियै ए बि सि आरो डि लानाय जाबाय ए बि सि डि लानाय जाबाय होननानै लिरबाय खना हांखोफोरा अ बिन्दोआव दानस'लायदों बे खना हांखोफोरा अ बिन्दोआव दानस'लायदों होननानै खिन्थाबाय अब्ला अआ ए सि आरो डि बिनिबो गेजेर बिन्दो बे अआ ए सि आरो डि बिनि ए सि आरो डि बिनिबो गेजेर बिन्दो दानिया जुदि अआ ए सिनि गेजेर बिन्दो अब्ला अआ ए सिनि गेजेर बिन्दो अब्ला बे गेजेर बिन्दोनि थावनि बेसाना बोरै जायोमोन बेजों बेखौ दाजाबनांगौमोन 1 प्लास एक्स बाय 2 बेजों बेखौ दाजाबनांगौमोन 2 प्लास 6 बाय 2 1 प्लास एक्स बाय 2 बेनो बेखौ जों जेबो खालामनो हाथ'वा बेवहाय कमा 6जों 2 खौ दाजाबबा 8 6जों 2 दाजाबबा 8 8खौ 2 जों रानोबा 4 बेखौ 1 हमना दोनथ'बाय आरोबाव जुदि अआ डि बिनि गेजेर बिन्दो अब्ला अनि थावनि बेसाना दाना डि बिनि गेजेर बिन्दो जायोब्ला अखौ डि बिनि गेजेर बिन्दो होनना हमना लादो अब्ला अनि थावनि बेसाना मा जागोन बेजों बेखौ दाजाबनांगौ 3 प्लास 4 बाय 2 5जों वाइ दाजाब 5 प्लास वाइ ओरैजाय 3जों 4जों 7 बाय 2 5 प्लास वाइ बाय 2 बेखौ 2 हमदो दाना बे अआ मोनसेल'सो बिन्दो अआनो मोननै ओंखारबायना बेयाव मोनसे बेनिखायनो from 1 and 2 1 आरो 2 निफ्राय जों मोनबाय अआनो मोननै ओंखारबायना अब्ला जों मा जासै 1 निखौ लिरनो 1 प्लास एक्स बाय 2 4 बाय 4 समान नैखौ लिरदो 7 बाय 2 5 प्लास वाइ बाय 2
बेजों समान अब्ला बे एक्स थावनि बेसान इ वाइ थावनि बेसान एक्स थावनि बेसान वाइ थावनि बेसान एक्स वाइ होमबा एक्सजों एक्स समान वाइजों वाइ समान अब्ला मा जासिगोन एक्सजों एक्स समान 1 प्लास एक्स बाय 2 समान 7/2 आरो वाइजों वाइ समान बे 4 इकुवेल 5 प्लास वाइ बाय 2 बिदि समानसिननि फारनैथिं थानाय बोखावखोन्दो अनजिमाया जुदि गाहायनि अनजिमाया जुदि एखे जायोब्ला बेखौ बोरै दानना होखानो हायो जों 1 प्लास एक्स इकुवेल 7 थाबाय एक्स इकुवेल बेसे जागोन बे 1 खौ ओरै लाङोबा 1आ माइनास जाहैगोन होनबा 7 निफ्राय 1 माइनास खालामबा 6 बेहा मा जासिगोन बेनि सिङावबो 1 दं होनना सानना लानांगौ 1 दं होनना सानना लानांगौ बेनि सिङाव बेजों बेखौ सानजाबनांगौ बा 5 प्लास वाइजों 1 सानजाबबा 5 प्लास वाइआनो 2 जों 4 सानजाबबा 8 वाइखौ लाखि 5 खौ लांबा 5आ माइनास जाहैगोन 8 निफ्राय 5 माइनास खालामबा 8 निफ्राय 5 माइनास खालामबा 3 एक्स आरो वाइनि मानखौ दिहुन होनना बुंदोंमोन एक्सनि माना 6 वाइनि माना 3 बे रोखोमनि आरो मोनसेबाव पटापट फरायसाफोर आरो मोनसे बानायबावनि सोंथि 7 पटापट बानायनि सोंनायखौ नायग्रोनि मोनसे बेंखननि मिरुआ 2 - 3 आरो बि बिन्दोनि थावनि बिसाना 1 4 जुदि ए बिआ बेंखननि खावहांखो जायोब्ला ए नि थावनि बिसानखौ दिहु होनना बुंदों बेंखननि मिरुआ 2 - 3 होनदों अब्ला बेंखननि मिरुखौ जों अ लागोन बे 2 - 3 खौ जों अ होननानै हमना लागोन बि बिन्दोनि थावनि बेसान होनाय दंखायो बेसे 1 4 बि बिन्दोना 1 4 होनाय दंखायो अब्ला मा दिहुननांगौ ए नि थावनि बेसानखौ दिहुननांगौ आरो ए बिआ बेंखननि खावहां होनदों अब्ला ए बिआ बेंखननि खावहां होनदों नालाय मोनसे बेंखन आखिबाय आरो बेंखननि मिरु लाबाय बेंखननि मिरुखौ जों अ लाबाय नालाय अ होबाय अ बे मिरुनि गेजेरजों दोंसे गोथों हांखो बोबाय ओरैजाय बेनो खावहांखो जाबाय बेखौ ए बि लाबाय ए बिआ खावहांखो नालाय अब्ला बि बिन्दोनि थावनि बेसान होनाय दंखायो जोंना बि बिन्दोनि थावनि बेसाना 1 4 ए बिन्दोनि थावनि बेसानखौ जों मा हमना लागोन हमबाय ए नि थावनि बेसानखौ जोङो एक्स आरो वाइ होननानै हमना लाबाय अ मिरुआ होनाय दंखायो जोंना मिरुआ 2 - 3 बे रोखोम ए बिआ खावहांखो बि बिन्दोनि थावनि बेसान होनाय दंखायो बेंखननि मिरुआबो होनाय दंखायो 2 - 3 जोङो अ होनना हमना लादों बेंखननि मिरुखौ ए खौबो जों हमना लाबाय ए नि थावनि बेसानखौ दिहुननांगौ हमना लाथ'बाय एक्स आरो वाइ बा बेंखननि मिरुआ अ अब्ला अ नि थावनि बेसान दंखायो 2 - 3 मिरुनि थावनि बेसान दंखायो आरो ए खौ हमना लाथ'बाय इसिनि होनाय दं इसिनि अब्ला अआ ए बि नि गेजेर बिन्दो जिहेतु अआ ए बि नि गेजेर बिन्दो बेनिखायनो अ नि थावनि बेसाना मा जागोन अ नि थावनि बेसाना मा जागौमोन जोंना फर्मुला मथे अ नि थावनि बेसाना होनाय दंखायो दे अ निया 2 - 3 अ नि थावनि बेसाना मा जागोन गेजेर बिन्दोनि थावनि बेसाना जोंना बेजों बेखौ एक्सजों नैबेखौ दाजाबनांगौ एक्स प्लास 1 ओमफ्राय 2 जों राननांगौ कमा बेजों बेखौ दाजाबनांगौ मा वाइजों 4 खौ दाजाबनांगौ ओमफ्राय 2 जों राननांगौ बेबायदि दा एक्स प्लास 1/2 वाइ प्लास 4/2 जों बेखौ जेबो खालामथ'नो हाया नाथाय मा बेनो अनि थावनि बेसाद बेनो अनि थावनि बेसाद अब्ला बेजों समान नालाय बे एक्स वाइ एक्सजों एक्स समान वाइजों वाइ समान 2 जों बेजों समान -3 जों बेजों समान बा 2 जों माजों समान x प्लास 1/2 आरो होननानै -3 जों माजों समान नैबे y प्लास 4 बिदि बेखौ खालामग्रोनि जों बेनि सायाव 1 दं बे 1 जों बेखौ सानजाब x प्लास 1 खौ x प्लास 1 सानजाबबा x प्लास 1 आनो 2 जों 2 सानजाबबा 4 x खौ लाखि 1 खौ लांबा 1आ माइनास जागोन 4 निफ्राय 1 माइनास खालामबा 3 नै बिसोरखौ नायलायदो बेनि सायाव 1 दं बे 1 जों y प्लास 4 खौ सानजाबबा y प्लास 4 आनो 2 जों बेखौ सानजाब 2 जों -3 सानजाबबा -6 y खौ लाखि 4 खौ लांबा एसे -6 दंखायोना 4 खौ लांबा 4 आबो माइनास जाफैबाय
वाइ इजुगेल माइनास प्लास सिना माइनासानो 6 जों 4 जों प्लास खालामबा 10 एक्स आरो ए बिन्दोनि थावनि बेसाद एक्स आरो वाइ मोनबाय देयरफर ए नि थावनि बेसाना मा जाखो ए नि थावनि बेसाना जोंना मा जाबाय 3 माइनास 10 गोरलै नङा होमबा जोबोर गोरलै जों फर्मुलाखौ उइदाउट फर्मुला जों बानायनो हायो आरो बिदि बानायबाय थायोब्लानो अट'मेटिक फर्मुलायाबो गोसोआव थालांगोन मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दो दिहुननायनि फर्मुला बि जोबोद गोरलै बेबायदि सोंथि फ्राय एग्जामाव फैबाय थायो बेनिखायनो बेखौ मोजाङै नायनानै ला जानो हागौ फरायसाफोरा मोजाङैनो बुजिदो बांद्राय गोलाव जागोन भिडिअ'आ ओंखायनो दिनैनि भिडिअ'खौ एसेयाव दोनथ'नोसै उननि भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन थेंक इउ गोजोन्थों